खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। काछार जिल्लानि जिरिघाट कदम टिलायाव सोमजिदों मोनसे गुलि गावनाय जाथाय। मिथिनो हानाय बादिब्ला हानि जेंनाखौ लानानै सासे 60 बोसोर बैसोनि लुकु मिया मुंनि बैसोगोरा सुबुंखौ न'निफ्राय लेंना लांनानै गुलि गावनानै जिउ फोजोबदों। सानैसो सेंग्राफ्रा न'आव हाबफैनानै न'नि गोजानाव लेंना लांनानै गिबियाव लावथिजों गाग्लोबो बेनि उनाव नायगार गुलि गावनानै जिउ फोजोबदों। गोबाव समनिफ्रायनो हाखौ लानानै बेबादि नांज्लाय खमज्लाया सोलिबोबाय थाखादोंमोन जेराव बे नांज्लायनायानो बुथारनाय सिमहालागै सहैदों। बे जाथायखौ खालामनायनि उनाव गाग्लोबग्रा सुबुंफ्रा जायगानिफ्राय खारखोमालाङो। उननि समाव जायगानि सुबुंफ्रा बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव जायगानि सुबुंफोरजों लोगोसे पुलिसा सहैनानै गोथैखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। बे जाथायखौ लानानै पुलिसा गाग्लोबग्राफोरखौ 12 घन्टानि गेजेरावनो संदाननानै गासै 4 दायनिगिरिफोरजों लोगोसे बिसोरनिफ्राय आखाइजों बानायनाय राइफल, गंसे पिस्तल आरो गरनैसो गोथां गुलिफोरबो बोखांनो हाबावदों। हमजानायफोरखौ फारियै साहारुल हक लस्कर, साजुल इस्लाम लस्कर, बाबुल हक चौधुरी आरो रुनजान आख्तार लस्कर होननानै सिनायथि होदों। दासान्दि जों गोबां ओनसोल नाङैनो बैसागुनि फांसन, बिहु फांसन खुंनायखौ नुनो मोनबाय थादों। नाथाय बे बैसागुनि फांसन, बिहु फांसनफोर खुंनो लादोंब्लाबो गोबां अखा बारहुंखा फैनायनि जाहोनाव पेन्डेला बायनानै सिलिंखार जादों। बेनि गेजेरावनो सयगावआवबो बेबादिनो मोनसे बिहु फांसन खुंबाय थानाय समावनो हरखाब गोबारै फैनाय बारहुंखा अखाया सिमब्रेनायनि जाहोनाव दंफांनि दालाइया गोग्लैसिननानै बिहु फांसन नायनो थांनाय सासे लाइमोना जिउ खहा जादों। बे जाथायाव जिउ खहा जानांनाय सुबुंखौ 20 बोसोर बैसोनि भास्कर कलिता होननानै सिनायथिनो हादों। सयगावनि 5 मिनिट बिहु फांसन नायनो थांनाय समावनो जादों बे दुखुनांथाव जाथाया। बशिष्ट पुलिसनि ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय मोनसे स्रोदसुलुंनि गेजेरजों संदाननानै बशिष्ट पुलिसा बेंगलि बस्तिनि हनुमाननि नखराव सिग्रोमनानै खमैबो 25 ग्राम हेर'इन आरो नोगोद 2 लाखनि सायाव रांफोरखौ बोखांनो हादों। बेफोर मुवाफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे रन्जय मण्डल उर्फे हनुमान मुंनि सासे सुबुंखौबो एरेस्ट खालामनो हायो। धुबुरी जिल्लानि गलकगन्ज पुलिसा मोसौफोरजों लोगोसे सानै सिखाव फालांगिरिखौबो हमनो हादों। मोनसे स्रोदसुलुंनि गेजेरजों संदाननानै धुबुरी जिल्लानि गलकगन्ज पुलिसा गासै 16 मोसौफोरजों लोगोसे नागिरनाय समाव गारिनि सिङाव फिथाइनि कार्टुननि 16 मोसौफोरखौ मोननाय जादों। ट्राकआ सोनाब बेंगलनिफ्राय फैनानै गौरीपुर फारसे थांगासिनो दंमोन नाथाय बे समावनो मोसौफोरखौ बांलादेश हादोराव आयेन बेरेखायै सिखाव फालांगिरिफोरा लांखोमानो नागिरनाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ मालांखावनो फोसावदों आरो थांनाय दाख्लैनि बिसायख'थियावबो बेखौ जोङो रोखायै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनो फोसावदों। दा फोसावनाय लेखायै जायफ्रा बर' बिजों बा बर' बिमानि राव जे आयदा एमआइल, बर' एमआइल, असमिया एमआइल, बांला एमआइल आरो हिन्दी एमआइल लानानै जायफ्रा दिनैहाय 100 आव 100 नाम्बार लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाबाय बिथांमोननो जोङो 3 लाख रांनि जे राङारि अनसुंथाइ बेखौ फोसावनाय बादियैनो होनाय जागोन आरो टप 10 आव फैनाय फरायसाफोरनो बेहाय मिडियामनि खोथा गैला जोङो गासैनोबो जोंनि 5 लाख रां जे फोसावनाय बेखौ जों होगोन। खिन्थु आथिखालाव जिहेतु आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि जा कड अफ कन्डाक्टआ दाबो जोबाखै बेखौ जोबनायनि उनाव जोङो बे फोसावखानाय 3 लाख आरो 5 लाख बे राङारि अनसुंथाइ एबा बान्थाखौ जोंनि फरायसाफोरनो जायफ्रा नाम्बार लाखिनो हाबाय जायफ्रा बे पजिसनाव फैबाय बिथांमोननो जोङो होनायनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन। এই যে 16 তাৰিখৰ যে নাকি ঘটনা হৈ গৈছে তাৰ ওপৰত মই স্পষ্ট দিবলৈ ওলাইছো যে আমাৰ 16 তাৰিখত আমি ৰুণিকাটা ৰেঞ্জ, বাসুগাঁও, ৰুণিকাটা ৰেঞ্জ, প্ৰটেকশ্যন, খাজলগাঁও, আমটেকা ৰেঞ্জ 3টা ৰেঞ্জ লগ লাগি আমাৰ এৰিয়াত ভুৰ ব্লগৰ নেশ্যনেল পাৰ্কৰ বাফাৰ এৰিয়াত যে নাকি ইনক্ৰচমেণ্ট হৈ আছে তাত আমি একেলগে লগ লাগি সেইদিনা আমি দুপৰীয়া ঠিক 1:30 বজাত গৈ পালোঁ। যে লগতে আমাৰ দেৱচাৰো আছিল তাতে গৈ আমি ৰেড হেণ্ডেড কিছুমান ইনক্ৰচমেণ্ট কৰি থকা মানুহবিলাকক লগ পালোঁ যে লগে লগে তাহাঁতক আমি 25 মান ধৰি আমাৰ ৰুণিকাটা ৰেঞ্জলৈ লৈ অহা হৈছিলে। লৈ অহাৰ পিছত আমি সিহঁতক যে মেডিকেল এটা কৰিব লাগে বুলি আমাৰ যেহেতু প্ৰচেছ আছে সেইমতে আমি মেডিকেলত লৈ যোৱাৰ যেতিয়া নাকি আমি থামথিং কৰিছিলে ঠিক সেই সময়ত ঠিক দুপৰীয়া 5টা মান বজাত কেইবামান মতা আৰু মাইকী লগ লাগি আমাৰ অফিচলৈ আহি আমাৰ পৰা খাৰি লৈ যোৱাৰ প্ৰচেষ্টাত সিহঁতে চেষ্টা কৰিছিলে। ঠিক এই সময়তে
আমাৰ ফৰেষ্ট প্ৰটেকশ্যন পাৰ্টি বেটেলিয়ন তাহোন লগে লগে আহি ইয়াতে সিহঁতক প্ৰটেকশ্যন দিয়া হ'ল। তাৰপিছত হুলস্থুল অৱস্থাত সিহঁতক বুজাই সিহঁতক আমাৰ ৰেঞ্জ অফিচাৰৰ যেনেকি সন্মুখত আমি সিহঁতক বহাই দিয়া হৈছিলে। বহাই দিয়াৰ পিছত কিছুমান সময় বুজাই দিয়াৰ পিছত সিহঁতক পানী পিয়া লাগিছে বুলি কোৱাত সিহঁতক পানী চানি খুৱাই বহু সময় বুজাই থকা সময়তো সিহঁতে নুবুজাত আমি সিহঁতক লাহেকৈ আমাৰ গেটৰ সন্মুখৰ বাহিৰত সিহঁতক আমি আঁতৰাই দিয়া হৈছিলে। আঁতৰাই দিয়াৰ পিছত আমি এই যে আসামী কেইটাক আমাৰ মেডিকেল কৰিব লাগে বুলি আমি চিডলিলৈ লৈ যোৱাৰ ব্যৱস্থা ওলাই গ'লোঁ। যেতিয়া নেকি আমি গেটৰ পৰা ওলাই যাওঁ ঠিক এই সময়তে লগতে যেতিয়া আমি যাই থকাৰ পিছত যেতিয়া বাসুগাঁও ৰেঞ্জ অফিচৰ যেনেকি ডিপাৰ্টমেণ্টেল ভেহিকেল বলেৰ' সেইখন গাড়ীতে সিহঁতে সেইদিনাই সন্ধিয়াই সিহঁতে ভাঙা ফুটা কৰিছিলে।